माबायदि हाइ फाइ लामा खालदे नावलायसे माबोरै मोनदों जायगाखौ बिराद बरिया ना जों दा नै बिसालथे सानैजों माने थांगासिनो ओरैजाय अरुणाचल राजगर बिराद बरिया लामाया नोंथांमोननो बै लामाखौ देखायलांगोन र' माबायदि हाजो सासिम नायलांबाय था पास गैयिफोर थांनो मोजां जायोमोन आरो बै सोरबा माजों बारगोन दा बाला बिराद बरिया CC camera बेफोरजोंनो हमनो हायो आरो नाखौ बेसे थाङा थाङाखै साफायबाय मा टाइममोनबो बेयाव एसे खालामनानै मोनबाय आरो होलांबाय चुप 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 माथो इथिंजाय दलहा हा दाख्लै हाबोमोन बे जाबाय राजगर टाउन मा टाउन इयो सालथे मा टाउन इयो हा ओमफ्राय आरो मा होनबावोमोनलाय बेखौ राजगर बेयाव लिरनायाव हल'गिसो लिरो खोमा दा